गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। सेथि खौराङाव दङ बिजेपिआ जेथिंबो मददजों बिटिआर बिसायख'थि गेलेगोन, बुंदों आसामनि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया। बिटिआर बिसायख'थियाव बिजेपिआ आबुं रादायजों बाहागो लागोन, पीयूष हाजरिकाया बुंथिदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियै आसाम बिजेपिनि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बुंदों दि बिजेपिआ फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव सुबुं अनजिमा आरो गासैबो जायगानि दोलोनि फारसे आबुङै गोथौथि आरो सनमानजों थांगोन। खौरांगिरिफोरजों सावरायनायाव हाजरिकाया बुङो दि जों बिटिआर बिसायख'थिनि थाखाय आबुङै बाउसोमनाय। जों बयखौबो मान होगोन आरो जौगानायनि थाखाय बड'लेण्डनि सुबुंफोरजों हेफाजाब होगोन। बे खेबाव जों जायगानि दैदेनगिरिफोर, ओनसोलारि दोलोफोर आरो सरासनस्रा सुबुंफोरजों आवगायलांगोन। बिथाङा बेखौबो मुंख'दोंमोन दि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बिजेपिनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ बांहोनो आरो दोलोनि साखाफारा जानायखौ गोख्रों खालामनो थाखाय 3 जुलाइआव उदालगुरियाव दावबायफैगोन। जोंनि फोसावनाया गासैखौबो बेंखनगोन। बड'लेण्डनि सुबुंफोरा जौगानायाव जोंनि हेफाजाबगिरि। जेब्ला बिजेपिआ बेसेबां मासिनि थाखाय बादायलायगोन होनना सोंथि खालामनायाव हाजरिकाया बुंथिदों दि इसिङारि सावरायनायनि उनाव जोबथा थिरांथाखौ लानाय जागोन। नैथि खौराङाव दङ आसाम क'क्राझाराव केएसडिसिनि गिबि बोसोरारि जथुमा कमतापुर रायजो एसटि थामान आरो गोजोन गोरोबथानि खावलायनायखौ बांहोदों। केएसडिसिआ क'क्राझाराव सेथि बोसोरारि जथुमा खुंदों। गोजोन गोरोबथा आरो एसटि थामाननि थाखाय खावलायनायखौ गोदान खालामफिनदों। कमतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिल केएसडिसिनि क'क्राझार जिल्ला कमिटिया रबिबाराव कालीपुख्रियाव गावनि गिबि बोसोरारि जथुम खुंफुंदोंमोन, जेराव जिल्लानिफ्राय सा 150निबो बांसिन सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे जथुमायाव कच राजबंशी हारिनि गाहाय दाबिफोरनि सायाव नोजोर होनाय जादोंमोन आरो कमतापुर लिबारेशन अर्गानाइजेशन मोन्नैबो हानजाजों गोजोन गोरोबथानि गोनांथार गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। जीवन सिंहानि दैदेननायाव हानजा आरो डिएल कचनि दैदेननायाव केएन हानजा। केएसडिसि क'क्राझारनि आफादगिरि बनिराम बर्मनआ मिरु सोरखारनि गोजोन सावरायनाय गोबाव जानायखौ दुखु फोरमायो। 7 खेब सावरायनाय जाखांबाय, नाथाय जेबो जोबथा गोरोबथा जायाखै, जेराव बिएलटि आरो एनडिएफबि बायदि गुबुन हानजाफोरा गोरोबथायाव सागान होदों। जोंनि हारिया दासिमबो मोनसे थांखिखौ नेगासिनो दं, बर्मनआ बुंथियो। गौथुमा मोनथाम मख'जाथाव दाबिफोर दैखांदोंमोन, जेरावहाय कच राजबंशी हारिनि थाखाय फारियाव सोजानाय हारि एसटि बिमुं होनाय, कमतापुर रायजोखौ फिन गायसनफिननाय, 8थि फारियाव कमतापुरी कच राजबंशी रावखौ गनायथि होनाय। बेफोर दाबिफोरनि थाखाय उकिल खालामनो थाखाय केएसडिसिआ 20 जुलाइआव दिसपुराव मोनसे हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादोंमोन होनना खौराङाव फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ गसाइगावआव हानि दान्थे-बिदान्थेया हिंसायारि जायो, दावराव-दावसिया बांनायनि जाहोनाव सा 18 जोखोम। 2 नं हास्रावबारियाव हाखौ लानानै हिंसायारि दाङाबाजि, सा 18 जोखोम। गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय हा दान्थे-बिदान्थेखौ लानानै मैया फुङाव गसाइगावनि 2 नं हास्रावबारि गामियाव मोनसे गिख्रंथाव दाङाबाजि जायो, जेराव खमैबो 18 सुबुंफोरा जोखोम जायो, जायनि गेजेराव गोबाङानो गोब्राब हालोदाव दं। बे दावहायाव फारनैथिंनिफ्रायबो हौवा आरो हिनजावफोर दंमोन आरो ओनसोलाव गिनाय सोमजिहोदोंमोन। पुलिसआ गोख्रै जाथाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायनो हायो। जोखोम जानायफोरखौ खाथिनि देहा फाहामसालिफोराव लांनाय जादोंमोन आरो माखासेखौ गोब्राब जोखोम जानायनि थाखाय साबसिन फाहामथायनि थाखाय क'क्राझाराव दैथायहरनाय जादोंमोन। जायगानि सुबुंफोरा बुंदोंमोन दि बे बुलायनाया 2 बिगा हाखौ लानानै जादोंमोन, जाय गोबाव समनिफ्रायनो नांलाय-खमलाय जाबोगासिनो दंमोन। रिपर्टफोरनि बादिब्ला बे हाया कमल उद्दीननि नखरजों आवग्रिजानायमोन, नाथाय बियो आयेन बादियै सामेस आलीनि हा। हिंसाया अब्ला जागायजेनो जेब्ला आलीनि नखरा हायाव आबाद मावनो नाजादोंमोन आरो कमल उद्दीननि खुरमाफोरा बिथांमोनखौ गोबौ हाथियार आरो लावथिफोरजों गाग्लोबदोंमोन। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय आरो ओनसोलाव गोजोन लाखिनो नाजागासिनो दं। दासिम रावखौबो हमनाय जायाखै होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम तामुलपुर मेराथनआ फेग्रा मुवा बाहायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, लामा रैखाथिखौ स्पटलाइट खालामो। सांग्रांथि लाबोनो थाखाय तामुलपुराव 200निबो बांसिन सुबुंफोरा रान फर हेपिनेस माराथनआव बाहागो लादों।
रबिबारनि फुंबिलियाव तामुलपुराव खुंनाय रान फर हेपिनेस मेराथनाव सा 200निबो बांसिन खारग्राफोरा बाहागो लादोंमोन। 21 किल'मिटार खारनाय बादायलायनाया भारत भुटान सीमा खाथिनि दरंगा मेलानिफ्राय जागायजेन्दोंमोन आरो बेनि थांखिया फेग्रा मुवा बाहायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो लामा रैखाथिनि बादै सांग्रांथि गोसारहोनाय। बे हाबाफारिखौ तामुलपुर जिल्ला खुंथाय नासा मुक्त भारत अभियाननि सिङाव खुंनाय जादोंमोन। लाइमोनफोर आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गासै आसामनि सुबुंफोरा खारनायाव बाहागो लादोंमोन। तामुलपुर डिप्युटी कमिशनार पंकज चक्रवर्ती, एसएसपी दिगन्त कुमार चौधुरी आरो जायगानि एमएलए जलेन दैमारिया फुङाव खारनाय बादायलायनायखौ फ्लेग अफ खालामो। डीसी चक्रवर्तीया बुंथिदोंमोन दि बे खारनाया मोनसे फेग्रा मुवा गैयै आरो रैखाथि गोनां समाज दानायाव जोंनि थांखिनि बाहागो। बिथाङा बुंबावो दि जिल्लायाव बेबादि सांग्रांथि हाबाफारिखौ सम खालामनाय जायो। बाहागो लागिरिफोरखौ मान होनो थाखाय सा 10 खारग्राफोरा गासै 1 लाख रांनि बान्था मोनगोन। एसएसपी चौधुरीया बे हाबाफारिखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बे हाबाफारिया जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे साबसिन इयुननि फारसे लामा दिन्थिनो थाखाय गोनांथार। आं आसा खालामो बेबादि नाजानाया सोलिबाय थागोन। बे हाबाफारिया सुबुं समाजनिफ्राय गुवारै मदद मोनदोंमोन आरो मोनसे मोजां नोटजों जोबदोंमोन। मावख'आरिफोरा बुंथिदोंमोन दि थाबैनो बेबादि गोबां सांग्रांथि हाबाफारिफोर खुंनाय जाबावगोन। 5थि खौराङाव दङ बिपिएफआ बिटिसि बिसायख'थिनि थासारियाव फोसावदिंनायखौ गोख्रोंसिन खालामदों। बिपिएफ, जाय सिगाङाव बिटिआरनि खुंथायाव थानाय दोलोमोन, फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारि जागायदों। पार्टीनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारी आरो गागि सोद्रोमा रिहन दैमारिया गुदि थाखोनि मददगिरिफोरजों सोमोन्दो गायसनफिननो थाखाय हाबाफारिखौ दैदेनगासिनो दं। बावैसो मोनसे रेलीआव हाग्रामा महिलारीया चिरां सीटनि थाखाय बिसायख'थि गेलेनो गावनि थांखिखौ फोसावदोंमोन, जाय सिगाङाव बारग' लेङाइ सीएम काम्पा बरगयारीजों खुंजादोंमोन। बे रेलीआव यूपीपीएल, टीएमसी आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गासै आसामनि सुबुंफोरा खारनायाव बाहागो लादोंमोन। तामुलपुर डिप्युटी कमिशनार पंकज चक्रवर्ती, एसएसपी दिगन्त कुमार चौधुरी आरो जायगानि एमएलए जलेन दैमारिया फुङाव खारनाय बादायलायनायखौ फ्लेग अफ खालामो। डीसी चक्रवर्तीया बुंथिदोंमोन दि बे खारनाया मोनसे फेग्रा मुवा गैयै आरो रैखाथि गोनां समाज दानायाव जोंनि थांखिनि बाहागो। बिथाङा बुंबावो दि जिल्लायाव बेबादि सांग्रांथि हाबाफारिखौ सम खालामनाय जायो। बाहागो लागिरिफोरखौ मान होनो थाखाय सा 10 खारग्राफोरा गासै 1 लाख रांनि बान्था मोनगोन। एसएसपी चौधुरीया बे हाबाफारिखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बे हाबाफारिया जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे साबसिन इयुननि फारसे लामा दिन्थिनो थाखाय गोनांथार। आं आसा खालामो बेबादि नाजानाया सोलिबाय थागोन। बे हाबाफारिया सुबुं समाजनिफ्राय गुवारै मदद मोनदोंमोन आरो मोनसे मोजां नोटजों जोबदोंमोन। मावख'आरिफोरा बुंथिदोंमोन दि थाबैनो बेबादि गोबां सांग्रांथि हाबाफारिफोर खुंनाय जाबावगोन। 6थि खौराङाव दङ आसाम मेघालय सीमायाव 7 लाख रांनि आयेन बेरेखा बुरमि सुपारि जब्द, 2 हमजादों। सिखाव फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव आसाम पुलिसआ बक' ओनसोलाव 7 लाख रांसो बेसेननि आयेन बेरेखा बुरमि सुपारि जब्द खालामनो हायो। बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सुबुंखौबो खानाय जादोंमोन। मोनसे स्रोद सुलुखौ बिथा खालामनानै आसाम मेघालय सीमानि खाथिनि लम्पि आउटपस्टनि पुलिसआ गंसे टाटा डीआई गारिखौ AS01NC 4128 लम्पि लामाजों मेघालयनिफ्राय आसामाव हाबनो नाजानायखौ होबथादोंमोन। गारियाव गोबां बिबांनि बुरमि जोलैनि सुपारि लानाय मोननाय जादोंमोन, जायखौ कास्टम चेक आरो टेक्सनिफ्राय बारग'नो थाखाय रायजोआव सिखावै दैथायहरनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ कालाताली बक'नि आबुल कालाम आरो सयगावनि कराईबिलनि लालाचन्द आली होनना सिनायथि होदों। पुलिसआ सन्देह खालामदों दि सिखाव फालांगिरिफोरा आयेन बेरेखायै मुवा बेसादफोरखौ आसामाव लाबोनो थाखाय सिमा गोनां लामाफोरखौ बारहोदोंमोन। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय आरोबाव हमजाबावनायनि आसा दं। 7थि खौराङाव दङ CIM फुटबल काप, खौसेथि आरो मिजिंनि गेजेरजों बड'लेण्डनि जौगानायखौ बरायदों गाहाय मन्थ्रि मदिआ। मन की बातआव बड'लेण्डखौ गोजोन आरो दावगानायनि नेरसोन महरै
बाख्नायदों गाहाय मन्त्रि मदिया। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गावनि बावैसोनि मन की बात रेडिअ हाबाफारियाव गोजोन सोलायनाय आरो लाइमोन गोहो होनायनि मोनसे गोख्रों बिदिन्थि महरै आसामनि बड'लेण्ड ओनसोलखौ बाख्नायदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियै पिएम मदिया बुंदोंमोन दि बड'लेण्ड, जाय सिगाङाव हिंसानि थाखाय मिथिजायोमोन, दा मिजिं आरो खौसेथिनि नेरसोन जाबाय। बिथाङा बेनि दावबायनायखौ गोथार आबेगजों फोरमायदोंमोन। बिथाङा बड'लेण्डआव फुङाव मोनसे नुथायनि सावगारि दिन्थिदों, जेराव गोहो गोनां जोलुर गेलेगिरिफोरा फोथाराव जिउ आरो खुसि लाबोयो। नोंथाङा बे सोमोनांथाव जायगानि सोमोन्दै गोसो गुदुं जानो हागौ लोगोफोर, बेनो आसामाव रामनि नंगुबै बाथ्रा, बिथाङा बुंथिदोंमोन। गाहाय मन्थ्रिया बड'लेण्डआव लाइमोनफोरनि सोलायनायनि सायाव गोसो होदोंमोन, जाय मोनसे समाव दाङाबाजियाव हमजादोंमोन आरो दा सोलायनायनि सिगांसिनाव दं। गुबै गेलेनायनि गेजेरजों बिथाङा CIM काप खुंनायनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR खौ बाख्नायदोंमोन, मोनसे जोलुर बादायलायनायाव जाय 3,700निबो बांसिन हानजाफोर आरो 70,000सो गेलेगिरिफोरखौ गोसो बोनो हादोंमोन, जेराव गोबां अनजिमानि हिनजावसाफोरबो दंमोन। पिएम मदिया बुंथिदोंमोन दि आरो दा सोलायनायनि सिगांसिनाव दं। गुबै गेलेनायनि गेजेरजों बिथाङा CIM काप खुंनायनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR खौ बाख्नायदोंमोन, मोनसे जोलुर बादायलायनायाव जाय 3,700निबो बांसिन हानजाफोर आरो 70,000सो गेलेगिरिफोरखौ गोसो बोनो हादोंमोन, जेराव गोबां अनजिमानि हिनजावसाफोरबो दंमोन। पिएम मदिया बुंथिदोंमोन दि CIM कापआ मोनसे गेलेनायनिख्रुइ बांसिन, बेयो खौसेथि आरो सिमांफोरनि फोरबो। बिथाङा हलिचरन नार्जारी, दुर्गा बर', अपुर्बा नार्जारी आरो मणिवर बसुमतारी बायदि जोलुर गेलेगिरिफोरखौ ओनसोलनि जौगाबोनाय हाथरखि महरै मुं होदोंमोन। बिथाङा बिसोरनि गोब्राब नाजानायखौ बाख्नायदोंमोन आरो बुंथिदोंमोन दि बिसोरनि जाफुंसारनायनि सल'फोरा गासै हादरखौ थुलुंगा होदों। बिथाङा बुंबावदोंमोन दि बे लाइमोनफोर गेलेगिरिफोरा एसेल' सम्पदजों देरदोंमोन नाथाय नागाराखैमोन। बिथांमोननि मोनफुंनायफोरा दिन्थियो दि थिरांथा लानाय आरो आब्रुथिया जिउखौ सोलायनो हागौ। गावनि मेसेजनि गेजेरजों पिएम मदिया बड'लेण्डनि सुबुंफोरनो गोग्गानाय आरो पजिटिभनि दोहौ दैथायहरदों। बिथांनि बिबुंथिया दोहौखौ गोसोखांहोदोंमोन दि गोजोन आरो मददजों जेंना गोनां ओनसोलफोराबो जौगानो आरो जोंनो हायो। 8थि खौराङावनो दङ। सिमा बारनाय समाव आसामाव आइजोजों लोगोसे साबा बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियै सासे आइजोजों लोगोसे साबा बांलादेशी नोगोरारिफोरखौ आयेन बेरेखायै सिमा बारनो नाजाबाय थानाय समाव आसामनि काटिगड़ायाव हमनाय जादों। जर'खा इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै हालसारा सिमानि साखाथियाव मोनसे हाइ एलार्ट अपारेशन जागायदोंमोन, जेराव बांलादेशनि खुलना जिल्लानिफ्राय 3 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। बिसोरनि गेजेराव मोहम्मद सलेहखौ भारतआव हाबफैनाय हमनाय जादोंमोन। फारसेथिं सैदुल इस्लाम आरो मोहम्मद दुलालखौ बांलादेश थांफिननो नाजानायाव होबथादोंमोन। उनाव बै समावनो काटिगड़ा पुलिसआ चौरंगी ओनसोलनिफ्राय सासे आइजोजों लोगोसे आरोबाव 2 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदोंमोन। बिसोरनि सिनायथिखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै मानोना बेकग्राउन्ड चेकफोरा सोलिगासिनो दं। गासैबो हमजानायफोरखौ आयेनारि खान्थिनि थाखाय सिलचरसिम दैथायहरनाय जादों। बिबानगिरिफोरा आरोबाव आयेन बेरेखा हाबफैनायखौ होबथानो थाखाय गोसो गोनां सिमा ओनसोलाव रैखाथि आरो नायगिदिंनायखौ बांहोगासिनो दं। 9थि खौराङावनो दङ। उदखारि हानजाजों सोमोन्दो थानायनि सन्देहआव क्राइम ब्रान्चआ 4 लाइमोनफोरखौ हमदों। सा-सानजा भारतआव सन्देह गोनां उदखारिफोरजों सोमोन्दो थानायनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव आसाम सिटी पुलिस क्राइम ब्रान्चआ बन्द खालामजानाय आलफा आइ आफादजों सोमोन्दो थानायनि थाखाय रायजोनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय 4 सुबुंफोरखौ खादों। रिपर्टनि बादिब्ला बे खानायफोरा थांनाय माखासे सानफोराव उदखारि नेटवर्कफोरखौ नोजोर होनानै सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि सिङाव खालामनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ डिब्रुगड़नि ऋषिराज हाजरिका, तिनिसुकियानि लिंटू गगৈ, बरपेटानिफ्राय हिमांशु दास आरो कामरुप मेट्र'पलिटाननिफ्राय रुपज्योति बर' होनना सिनायथि होदों। 4खौबो बिजिरसालिया थिसननाय जादों। आरोबाव सोंनाय फिननाय आरो नायबिजिरनायखौ जाफुंसार खालामनो थाखाय 7 साननि थाखाय पुलिस बेंखियाव दैथायहरनाय जादों।
बिबानगिरिफोरा आथिखालाव उदखारि आफादफोरजों बिसोरनि जाथावना सोमोन्दो बिफाव आरो सोमोन्दोखौ नायबिजिरगासिनो दं होनना खौराङाव फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।